kurang lah nang gitu. Geraho. Tangkel geraho. Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय जोङो दिनै जोंनि जायगायाव बाक्सायाव गैथ'आ आरोना मा होनो क'क्राझाराव दंफैयो जोङो दायो एसे आगोलाव मोनफैदों जोङो नै ओमफ्राय दायो बेरायबाय दङ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो ब्लगखौ ओमफ्राय जों सानैजोंल' नङा आरो जों सानैजोंल' नङा आरोना बिदि दङ नै बिकास आरो जबा दङ मिरिनाबो साब्रैबो फैदों आरोना जोङो जोबजासिम नायलांबाय थादों बयबो बेरायगासिनो मेरि अबाव फैदों नोंलाय क'क्राझार फैदों क'क्राझार जरनि खालामबाय मेरि अबेयाव फैदों नोंलाय नाने सा गोजान बया गोजान फैबाय एकदम लं जार्नि खालामना फैबाय नानिया दिनै फार्स्ट टाइम ना खननै जाबाय खनसे गुवाहाटियाव लांदोंना उन्दैयावनो ओमफ्राय दा 1 इयार जानायाव ग्रोब क'क्राझार फैनो मोनबाय आरो गथ'आ फाय सान्दुङा डेन्जारथार बाजै हटेलसो नायो बाजै हटेलावनो हाबनोसै दोनथ'बो जाबाय आं फैलै फ्रु दोनथ' ओंखामाव संफैबाय फुङावनो फैदों नालाय दा बेनिखायनो ओंखामखौनो जाना लागोनो होननानै बाजै हटेलाव हाबफैबाय आरोना जोङो ना जबा मा अर्डार खालामखो सोर नों मा जानो नागिरदों अमा बिकासालाय मा अमा आंनाबो अमा जबाया जों सानैजों सेम सानैजों जबाजों आं जोंनिया मटन एखे दं बाहेराव सिगाङावबो बावखुंग्रियाव फैनायाव बे हटेलावनो जालांदोंमोन ना जोङो बिकास जानोसै बिराद ओंखाम उखैबाय एफा गोजाननिफ्राय फैनाय फुङावनो फैदोंना थ' आखाइ सुनबा दोनदो नायसि फैग्रोथ' बिकास होनना फैथ'दो हर आं लाथ'नि दै हाबगोन आरो बोरैबा हासबेन्डआ अमा जायो अमा लाबारखा नालाय मा सोफानदो सं मा जाखो अमाखौ सोखि नायनाय अमाखौ सोखि नायनानै खोन्थानाय मोजां जाखायो इनिया आंबो जानोसै दे बिकासा जाखांबायानो नामाहाय dose damat lang ako na maganda kayo na Najo masa ano na? Ano? Kaya kung ano makal. Saan ka mo dyan? Kung mo na lang yan. Laki-laki jangan tadi. Laki-laki ang kakadang. Hai. Time dong na bubur. Dito ka man yan, bayan na. Sure. Nang kuah. Ang siman hula na. Itu mau malah itu sana gimana? Boro ni masuk. Tanya anda gitu. Ngapa di rumahnya satu dan dapat ya? Bomba. Lumayan na? Hindi na kami. Dako mo. Sa. Sili. Lang. Ano mo lang ko niya? Ang bilang tadi sini bilang ano. Kokrajhar na? Hindi na. Kunin na budo. Ay ban bikin itu roblokan dong kakaro lebi dong pwede nga nay ban bikin videoan dong kata deh. Mana? Ini? Mary. Nah, bisa deh. Bagus lang pa rin.
मालाय इसोर जाखांनानै आरामनो जिरायनानै थाबाय सानैबो जोंहा बेसेबा लेजिखा सानैबो ओमफ्राय जोङो लोगोफोर ओंखामखौ जाखांबोबाय आरो ना एकदम पुस्टानो मा खालामखो लेडि रायलायफुनायाव बेलथायना होयो माबा ओंखामखौ एकदम पुस्टाहाय जाना फैबाय आरो ना जोङो गासिबो दा आरो मोनसे जायगायाव सिद्दा थांबाय दङ गया गय जाबाय दङ साथामबो एकदमबारे ओंखाम जाखांनानै आंल' जायाखै इसोर साथामबो जागासिनो गय खुगा बुंलायनाया गौरां पार्कआव फैदो आरो सायाव थां फै सायाव थां खनसे जों फैबाथाय बेनो लां एसे बेलेगमोन ना ओमफ्राय दा सिना जाबाय गोबाव जाबाय सायाखै मा सान थाबाय दं खनसेयो जों फैबाथाय एसे बेलेगमोन आरो ना ओमफ्राय दा एसे बेलेग नुबाय बुहुत बोसोरनि उनाव फैदों नालाय बोसोरनि बुस्थुमसो जाबाय खोमा आंबो बावगारबाय बेरायलाबायनोसै थै खिथु सायाखै खोमसिनदो जा गरम नालाय ओमफ्राय दसे जिरायबाय आरोना नै बेरायनो फैबाबो मालाय सब जरा जरा दै गेजेरावनो दसे जिरायबाय गुसु आराम मोनदों ना दैयाव नालाय जरा जरा बुरिफोरा ज'नो जागा मोना जों दानो बुरिदो नामा जों दानो बोरायदो नामा जोंबो सेंग्रा सिख्लाब्रा ना लोगोफोर दे दानो बोराय दानो बुरि बेसे आथा दुनियाखौनो नुजोबाखै मा जायगा नायबावनो गोनां दं मा खालामनो गोनां दं लाइफआव जिबनाव ना लोगोफोर दानो बोरायबा बुरिबालाय मा जानो दानो बोरायथ'आ रुमालखौ मथन खुब्रां रेनाव कफायानो नोहाय दैयानो लोंबाबो हाया दैखौनो लोंबाय थानो लुगैयो जि गेलेखादों मिनिनायनो गाबख्र'लायबायनो मा जाखो ओंखारनो बादो नै मालाय फट' लागासिनो इसा बिकासजो जबाजो जाबायना जायाखै गरम जाहालां गरमथार आयु जाबाय गोलोमफुजोबनाय मानसिफ्रानो दे इदि मावबानो थागोन आरो ना फट'आ एसे फट' लाबाय एसे हाबफैबाय क'क्राझाराव फैनाय जोंथ' फैनो होनबा फैबाय थानो हाया नालाय माबा मोनसे खामानि लानानैसो फैदोंमोन नालाय क'क्राझाराव दा जोब्बाय गासिबो खामानिफोराबो जोबजोब्बाय ओमफ्राय आरो बेरायबायबो गौरां पार्कआवबो दा थांनोसै गरमथारमोन ना फट' थांसै थान्दाफोर लोंनोसै फाय मेरि थांसै होनबा ना बाय बाय गौरां पार्क माला नुफिनलायगोन मिथिया आराम मोनबाय बेरायनानै माने मानो बेरायबाय सम दिनलाय बेरायनायनि दिन सफैदो नामा खुलिना नाय जायाखै फैदो जों जि खामानियाव फैदोंमोन बे खामानियाबो जोब्बाय बेनिफ्राय एकदम गोसो होनानै जोङो बाजै हटेलाव जानानै लाबाय आरोना ओंखामखौ बाजै हटेलनि ओंखाम ओंख्रिफोराथ' बिराद टेस्टि जाखायो आंथ' बिरादनो गोथाव मोनखायो नोगोद उदै बुंजासे जाखाबाय आङो जायफोरा क'क्राझारनि बिथांमोनाथ' मिथिखायो नङा होमबा बाजै हटेलनि जानाय लोंनायफोरा ओरैबायदि टेस्टि बेदरल' नङा गासिबो टेस्टि गोजा आरोना जिखुनु जानाय लोंनाय भाजा लाब्रा गासिबो ओमफ्रायो जाखांना आरामसे जों बेरायहैबायबो गौरां पार्कआव नोंथांमोनाथ' नुखाबायानो नङा होमबा ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जोङो सानसेनो थांनानै सानसेनो फैफिनदों आरोना दायो जों नै दा मोनफैबाय मोनाब्लि जाफैबाय जों न'आव सफैनायाव स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय लोगोफोर